समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै दङ नैबे आसाम आयेन आफादनि लांगोनायाव, जेरावहाय थांनाय 5 बोसोरनि अदेबानि 12थि आसाम आयेन आफादनि जोबथा बाजेट जथुम्माया सोलिगासिनो दङ। दिनै बेनि जोबथि। बे जोबथि सानाव 126 एमएलएफोरनि गेजेराव गोबाङानो बाहागो लादों आरो खायसेखौ जोङो बाहागो लानाय नुनो मोनाखै। दा बेबायदि बेहाय बाहागो लाफैनाय आथिखाल 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायो फै जों एसे मिथिनानै लानि। दिनै 5 बोसोरनि जोबथा बाजेट, जिखिनि जोङो 5 बोसोराव आसाम सरकारनि दैदेननायाव जेरैबायदि माखासे खामानि मावनो स्कप मोनदों, थारैनो गोजोननाय मोनदों। नाथाय गोबां बिथिङाव मावफुंनो हायै माखासे खामानि दं आरो जों बेखौ बयबो मिथिगौ। जिहेतुके गासिबो खामानिया बेखौ खेबसेनो मावनो हाया। डेभेलपमेन्टआ अनगयिं जिहेतुके बेयो जायो प्रसेसा। दा बेनिखायनो दिनै जोबथा बे बाजेटआव जिखिनि सावरायनाय जागोन, बे इन्टारिम जिहेतुके बाजेटसो, जास्ट नैबे मास मोननै मोनथामखौ बारग'होनायनि मोनसे बाजेट आरो माखासे आद्रा थानाय मावफुंनो जि हाबाफारि दं बेखौहाय मिटआप खालामनो थाखाय बे बाजेटखौ रां बावजाखौ लानाय जादों। गतिके बे गाहामानो जागोन आरो फैबाय थानाय समाव मिजिंथिदों जाय बिथांमोनहा बेवहाय सायख'जानानै फिन आरो सरकाराव बाहागो लागोन, निश्चय आसामनि थाखाय गुबुन गुबुन जाति गोष्ठी जिहेतुके बे आसामाव दङ, मोनफ्रोमबो जाति धोरोम बोरोन बासियाजासे निश्चय बयबो जौगानायनि हाबाफारिखौ जाहाथे फैबाय थानाय सरकारा मावलांनो हायो, आं बेखौ मिजिंथिदों। नोंथांमोननि फारसेनिफ्राय माबाफोर दिनै दैखांनो गोनां सोंथिफोर दं नामा? दिनै लास्ट सेसन जोंनिफ्राय आरो दस्रा दैखांनांगौ जेबो गैया। जुदि स्कप मोनोबा बेवहाय बे रां बावजानि सायावनो बाथ्रा बुंनो थाखाय होनाय जागोन आरो दस्रा बेवहाय डिबेट जानाय नङा। लोगोसे फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय नोंथांनि दोलोआ माबायदि साखाफारा आरो नोंथाङा माबायदि साखाफारा? फैबाय थानाय जि बिसायख'थि बेखौ जोङो इउपिपिएल दोल हिसाबै जों दा फ्राय 3 टिम जों जाबाय आरो नोंथांमोना नुबाय थादों जोङो डिस्ट्रिक्ट वाइज माखासे हानजा सुरनाय हाबाफारि जों लादों आरो 21 अक्ट'निफ्राय जोङो मोनसे कार्यालयबो लानाय जादों। दा मिजिंथिदों जोंनि दोलो हिसाबै जों जेबायदि हाबाफारि लानांगौ एबा साखाफारा जानांगौ बेयो थारैनो थिगैनो जादों। मानो होननानै बुङोबा मोनसे दल हिसाबै जोङो जोंनि दलखौ प्रतिष्ठा खालामनो थाखाय फैबाय थानाय समाव जों थियारि आरो बेवहाय जेखि जोङो सुनमुखिन जानाङा मानो जों सानदों जों अभारकाम खालामनो हागोन आरो एबार थांनाय बोसोरनिफ्राय बांसिन माखासे सिट लानानै जोङो आसाम एसेम्ब्लियाव जोंनि दोलोआ फैनो हागोन होननानै मिजिंथिदों। बिटिसिनि बायजोनि मोन 15नि अनगायैबो बायजोआवबो बिजाथि दैखांनायनि बाथ्रा बुंबाय थादों। बिटिसिनि सिङाव गासै मोन 15 बियाब आथिखालाव जाबाय। बेखौथ' जोङो बिजाथि होजोबनायनि थांखिजों दङ आरो बिनि अनगाबो बिटिसिनि बायजोआव आसाम पार्टआव जिखिनि माखासे जोंखौ गाहाम अनसायग्रा, जोंखौ मोजां मोनग्रा दोलोखौ इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा जिहेतुके गोबां रायजो राजाफोर दङ, बिथांमोनाबो जिहेतुके बुंबाय थादों जे इउपिपिएल दोलोआ खालि बिटिसि ओनसोलावनो बहायनो थाबथायाजासे आसामनि गुबुन गुबुन बियाबावबो नोंथांमोना बिजाथि होनांगौ होननायलाय जोङो माखासे आसामनि पार्टआवहाय जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनि कमिटिफोरखौ दानानै लानाय जाबाय। नायनोसै फैबाय थानाय समाव मा जायो, नाथाय जोंहा आसाम पार्टआवबो जोंहा गेलेनायनि मोनसे गेदेरथार मिजिं दङ। बायजोनि रायजोफोरा भटारफोरा इउपिपिएल दोलोखौ माबायदि अनसायगोन होननानै आसा फारियो नोंथांमोना? बिथांमोना अनसायनायखौनो जों दिनै बिटिसिनि बायजोआवबो गेलेनो थाखाय आगान सुरनाय जादों। बिथांमोना जोंखौ हांख्रायदों जे इउपिपिएल दोलोआबो आसामनि गुबुन गुबुन पार्टआवहाय जेरावहाय जोंनि सापर्टारा बांसिन बेवहाय गेलेनांगौ होननानै बुंनायखाय जों दिनै आवगायदों। निस्सय बिथांमोननि मोजां मोननाय एबा इउपिपिएल दोलोनि फारसे बिथांमोना जे एट्राकसन जादों बिनि थाखायसो जोङो आसामनि गुबुन गुबुन जायगायावहाय जोंनि दोलोखौ जोङो फेहेरनानै फुवारनानै कमिटिफोरखौ दाहैनो हादों। फिथाइखौ माबायदि जागोन सानो नोंथांमोना? जों एबार जेरैबायदि जों नुदों राजनितिनि जे आबहावा बेखौ जों नुबाय, जेखुनु मोनसे दोलोआ हारसिङै एबसुलुटलि मेजरिटि मोननो हानायनि मोनसे बारहावा दासिमबो फैयाखै। दा बेनिखायनो जों सानदों जोंनियाबो मोनसे मोजां फिथाइखौ होगोन होननानै।